कार्बि आंलंनि बगादल गामियाव मेहेरगोनाङै श्री श्री गणेश फुजा फालिदों। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय बगादल गामियाव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों श्री श्री गणेश फुजा फालिदों। बे फुजा फालिनाया थांनाय सानखालिनिफ्राय जागायनानै सोलिफु दाननि 29 खालारसिम खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि थांनाय गोबाव सम 1930 मायथाइनिफ्रायनो बे मन्दिराव फैनानै गोबां सुबुंफ्रा गावनि लुबैनाय बायदि जाफुंसार जालांनायखौ फोरमायदों। खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारिया। जोङो श्री श्री गणेश मन्दिर मेला कमिटि आरो लोगोसे जोङो गासैबो असमबासिनि रायजोफोरनिसिम जोंनि खुलुमहरनाय। दिनै जोङो श्री श्री गणेश मेलाखौ जोङो नैथि सान हिसाबै खुंफुंगासिनो दङ आरो बे मेलाखौ जोङो मियानिफ्रायनो एबा 25 निफ्राय 29 जानुवारिसिम जोङो बेखौ खुंलांगोन। दा दिनैनि जितुनाखि नैथि सान, जों बे नैथि सान खुंनाया दिनै आबुङै जागासिनो दङ। आरो बेसेबां समनिफ्राय बे मन्दिरा जेनेबा गायसनजादों? बे मन्दिरा जोङो जेब्ला बे गामियाव रायजो जाफैदोंमोन अब्ला बे समाव जोङो गोबां हाग्रा बंग्रायाव माने रायजो जाफैदोंमोन। बेनिफ्राय दंफां गिदिर गिदिर आरो जोबोद माने हाग्रा बंग्रामोन। बेहाय जेब्ला जोङो आबाद मावनो होनानै दंफां दानफायदोंमोन अब्ला जोङो बेयाव रायजोआ बे अन्थाइ थरसेयाव जोङो बे श्री श्री गणेश बाबाखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे दिननिफ्रायनो जोङो श्री श्री गणेश बाबा हिसाबै जोङो बेखौ फुजिबोदों। आरो गोबां मानसिफोरा जे बे मन्दिराव फैनानै गोबां फिथाइ मोनबाय, बेनि सायाव नोंथाङा सासे गावबुरा जानानै मा बुंनो सानो? बियो नंगौ। आं सासे बे मन्दिरनो आफादगिरि हिसाबै आं गासैखौबो मिथिहोनाय जायोदि दिनैहाय गोबां गणेश भक्त बिथांमोना जोंनि बे मन्दिराव फैयो। अकल जोंनि बे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिल' नङा, आसाम एबा भारतनि खना खनला गोबां गोजान गोजान जायगानिफ्रायनो फैयो। दा बे फैनायाव बिथांमोननि बुंथिलांनाय जे बिथांमोना गिबियाव बिथांमोना फुजा होनो फैग्रोयो। बेनिफ्राय उननि समाव आरो बिथांमोना माबा मोनसे गावसोरनि साननायखौ मोनदांनाय मोनोब्ला बेयाव फैफिननानै आरो फुजा होनायाव जोंनिसिम फोरमायलाङो। जोंनि साननायफोरा जाफुंबाय सार नैबेबायदि बुङो आरो। दा बेनिफ्राय जोङो मिथिनो मोनो जे थारैनो बिथांमोननि साननाया फलिदों बेनो। आरो मोनसे सोंलु, जेनेबा नोंथांमोननि बे मन्दिराव माबाफोर उसुबिदा दं नामा? बेथ' जोंनि मन्दिराव बेबादि जेबो उसुबिदा गैया। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।